मालै लावथिफाय अबाव थांनोब्रा दिनै फुङावनोलाय माथो थाब ओंखारबोलायदों दिनैलाय। माबालै थेंगोना भाई काजलगाव हाथायाव थांनो नागिरनायानो दिनै दैज्लां समावबो बा नांगोलासो मैया नांगोल मुथियावनो बायनायानोलै बेखौ नांगोल गोदानसो लायनो नागिरदां काजलगाव हाथायाव दा। दाबो नांगोलजोंनो हालेवबावो नामाब्रा नोंलाय लावथिफाय हा दाबो नांगोलजोंनो हालेवबावो। नांगोल दिना गैलालै नांगोल दिन गैला। मा नांगोलनि दिन गैया खोथा होनखोब्रा नोंलाय थेंगोना भाई हालेवगासिनो बेजोंनो जागासिनो आरो माबा नांगोलनि दिन गैलानो। हाब नांगोल नङाबा बोरै जानोब्रा नांगोल खेंख्राय नङाबा माथो आबाद मावना माखौ मोनजानांगौ जों बायदियालाय सरासनस्रा मानसियालाय माहाजोनथ' नङाना नोंसोर बायदि ट्रेक्टर गाखोनो ट्रेक्टरजों हालेवनो ना मा बुङो। है नों जेबो बुजियालै दिन गैया होननायखौ माबा नांगोलनि दिन गैला होनदों अबस्थायानो गैला नांगोल खुंखाया। अबावथो नुफेरनाय नोंलाय सोरनि दुब्लियावथ' नांगोल हालेवनाय नुदों नोंलाय दानि जुगावलाय सोलायबायलै परिबर्तन जाबाय। ट्रेक्टरजों हालेव थाब हालेव थाब आबाद मोनगोनब्रा नोङो बुरजा बुरजा आबाद मोनगोन सानसेयावनो खथ' बिगा हा हालेवनो हायो। जों बायदि सरासनस्रा मानसियालाय अबावथोब्रा ट्रेक्टरखौ बायनो हानो अबावथो ट्रेक्टर मोननो। जों गोदोनिफ्रायनो नांगोलाव दं नांगोलजोंनो हालेवदों नांगोलजोंनो आबाद दैखांदोंब्रा जोङो आरो बेहायलाय माथो सोलायला सोलायनो खना खनलाखौ नों हायो नों हालेवनो ट्रेक्टरजों खनला खनलाखौ हा एसे एसे हाखौ हायो नोङो हा दब्लायसे दब्लायनैखौ हायो नोङो हा बे खना दाननांगौब्ला हागोन नोङो नांगोल नङाबा गामि बिथोराव माबा ट्रेक्टरजोंसो लायोनोलै बेना ट्रेक्टरजों गासिबो हायालै बाहागि गासिबो हाया नांगोलजोंबो जायो गासै खामानिया ओंखायनो नांगोलखौ नांगौ बेखौ लायनो थांनो नागिरदां काजलगावआव। आं हले दानि जुगाव नांगोलजों हालेवालै नांगोलाव आं हमफेरानो नांगोल मुथियावनो हमा आं दानि जुगावखि सोलायनायाव परिबर्तननि जुगावखि सोरबा नांगोल खेंख्रायखौ बाहायबावोलै गावनि दुब्लियाव ट्रेक्टरखौ बाहायब्रा ट्रेक्टरखौ है आंबा नै गंथामसो अर्डार हरबावबाय सानैसोनि नांगौनो बेखौनो दाख्लै बङाइगावआव आरो नै गाबोन लायबावनांगौसो गंसेबाव ट्रेक्टरखौनो अर्डार हरलागासिनो जोंना लोगोफ्रा मालाय ट्रेक्टरजोंनो हालेवजोबथारगोननो। हाब ट्रेक्टरजोंसो खम मोजां मोजां हालेवनो हायोलै बुरजा बुरजानो बेखायनो ब्रा सोलायनाय नांगौ। नोंसोर गोदो गोदाय बेखौ जे दं बेखौनो लाथाबबाय थादों नोंसोर बबावथो सोलायनो रोंनोब्रा एसे सोलायब्रा सोलायबासो डेभेलप जागोनब्रा। सोलायजायालै जाला माला सोलायजाया परिबर्तन होननाया बे नांगोलखौ गारनानै ट्रेक्टर लानाया नङा मोजाङै गोदोनि आबादखौनो मोजाङै मावोब्लानो बेजोंबो मोनजायोब्रा ट्रेक्टरजोंल' नङा नों मावनोल'सो रोंनांगौ अलसियाल'सो जानो नाङा ना मा बुङो। दे जियानो जादोला रायलायबाय थाबा बांलांबाय थायोलै नोंहा ट्रेक्टराव दंबा ट्रेक्टरजोंनो हालेवदो आं हले नांगोलजोंनो हालेवगोन। सानासो जौलायलांनोसैलै सहैनांगौआ नै काजलगाव हाथायाव नङाबा दानो नांगोलखौ मोनस्लाबनाय नङा। दाना नांगोलाबो दिमान जाहांदोंनो माथो हाब दैज्लांनि खोथाथ' दिमान जाखागोन मानो दिमान जाया जानो नांगोलाबो दिमान दंब्रा नङाबा काजलगाव हाथायाव फानलामोन ना। दे थांदोलै बन्दु।